हेल' लोगोफोर बड'लेण्ड अट' ड्राइभार इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय बावहरग्रोबाय। बे समाव आङो जेबो भिडिअ लाबोनो हायैनि थाखाय मोनसे फिसा बुस्थु नैबे बुस्थुखौ लानानै फैदों नोंथांमोननो देखायनो थाखाय। बे बुस्थुखौ आं नामबो मिथियामोन आरोना, सासे गथ'खौ गेलेबाय थानाय नुदोंमोन आरोना। ओमफ्राय कालार मिलायनाय खालामगासिनोमोन आरोना, बे कालार मिलायदोंमोन। ओमफ्राय आंबो सानबाय मा बुस्थु बेयो होननानै, ओमफ्राय नामबो मिथिया। ओमफ्राय दखानाव थांबाय आङो, दखानाव थांनानै सोंहैबाय आरो बिदि फिदिंनानै कालार मिलायग्राया दङ नामा होननानै। मोजां दखानाव थांनानै सोंहैबाय, सोंबा किउबेक्स होनना बुंबाय आरो, बिनि नामा किउबेक्स होनना बुंबाय आरोना। ओमफ्राय बायना लाना फैबाय, बारा दाम नङा 120नि बियो। ओमफ्राय बिराद नाजाबाय आङो बेखौ मिलायनो, कालारा मिलायखानायसो थायो आरोना गोदानाव। ओमफ्राय बेखौ ओरै खालामजोब्बाय आङो, खालामजोबनानै कालारखौ मिलायनो सेस्था खालामबाय, बिराद नाजाबाय, हाया आरोना, रावबो हाया। मानसिफ्राबो आंखौ मिलायनाय नुनानै मानसिफ्राबो सेस्था खालामबाय, हायालै बेखौ रावबो हाया, ओरैनोसो टाइम पाससो लायो बेखौ, हाया रावबो होननानै। ओमफ्राय आं बेखौ इउटुबाव नायबाय, बिराद स्पिड बानायनानै कालारखौ मिलायो आरोना, नुस्लाबलाया। गोरोंफोरनि मिलायनायखौ नायोबा नुस्लाबलाया आरो बे माबानायखौ, कालार मिलायनायखौ। ओमफ्राय बेनि कम्पिटिसनबो जायो आरोना, जायनो थाबसिन खालामनो हायो बेनो देरहायो आरोना बेखौ। ओमफ्राय सोरबा सोरबाथ' मेगन मिसिबनानैबो गेलेयो आरो सोरबा नामबो मिथिया बेखौ, माने एसेबां फेमास नङा बुस्थुआ। ओमफ्राय सोलोंबाय आङो इउटुबाव नायनानै, बेखौ मिलायनो थाखाय फर्मुला नांगौ आरोना, फर्मुला दङ, मोनब्रै फर्मुला दङ आरोना, स्टेप बाय स्टेप। मोनसे स्टेपआव फर्मुला मोनसे बाहायबाय, आरो मोनसे स्टेपआव फर्मुला 2 नाम्बारखौ बाहायबाय, बिदिनो बाहायै 4 नाम्बार स्टेपसिम फर्मुला बाहायो आरोना। खिन्थु मिथिनाय नङा आरो, बे गोसो सिंनिफ्रायनो बाहायो नालाय, फर्मुला बाहायदों ना मा बाहायदों मिथिया, ओरैनो साफ्रेनायल' नुयो आरोना मानसिफोरखौनो साफ्रेनाय नुयो, खिन्थु गोसो सिंनिफ्राय बे फर्मुलाखौ बाहायगासिनो, मोनसे कमप्लिट जानायनि उनाव मोनसे फर्मुलाखौ बाहायगासिनो आरोना। ओंखायनो रावबो मिथिया माबायदि मिलायदों, आरो नाजायोबाबो हानाय नङा, माथा गरमसो जागोन आरोना। बिदिनो आंबो बिराद माथा गरम जादोंमोन। ओमफ्राय मिलायबाबो हाया, उन्दै गथ'आ बोरै हायो बिदि साननानै नाजाबाय थानायावनो उनाव आङो हाथारैखाय इउटुबाव सार्च खालामबाय आरोना, माबायदि सल्भ खालामनांगौ बे बुस्थुखौ होननानै। इउटुबाव नायबाय, ओमफ्राय सोलोंबाय। बहुद फोरोंग्रा दङना इउटुबावबो, माबायदि मिलायनांगौ होननानै फोरोङो आरोना। खिन्थु हाया होमबाबो उनाव साबसिननिफ्राय हामसिन फोरोंग्रा मोनबाय, ओमफ्राय बिदिनो सोलोंलांबाय, हाबाय आरो दायो हाबाय आङो 5 मिनिटनि गेजेराव हाबाय आरो आं, माब्लाबा 2 मिनिटावबो हागोन, 3 मिनिट नांगोन बिदि आरोना। ओमफ्राय दा आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बानायनानै देखायनो सानबाय आरोना। आं दायो मिक्स खालामजोब्बाय, कालारखौ जानला मोनला खालामजोब्बाय। नायलांबाय थादो जायफ्रा नायनो गोसो, आरो गोसो गैयिफ्राथ' मा बुङो आरो। स्टार्ट खालामसै, दा जाबाय।
नैबे लाइन मोनसेया जाबाय आरोना बेजोंल' कालार मिलायाखै नैबेजोंबो साइडजोंबो एखे कालार जाबाय बेजोंबो एखे कालार बेजोंबो एखे कालार जाबाय बेजोंबो बिदि लाइन मोननै जाबाय नै बेजों थिगानो ओमफ्राय नैबेजों लाइन मोननै जाबाय कमप्लिट जाबाय नै मिलायबाय 5 मिनिट लाबायना 5 मिनिट लायो आंनो आखाइ स्पिड खालामलांनांगौ आरो बेखौ खालामबाय थाबा स्पिड जालाङो ओमफ्राय उनाव मेगन मोसिबनाबो खालामनो हागोन आरोना बेखौ बेखौनानोसै भिडिअ'आ जायफ्रा जोबजासिम नायबाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय आरो जायफ्रा हाखायो बानायनो हायो नोंथांमोना कमेन्टआव लिरनो हागोन बेसेबां टाइम लायो नों बानायनो थाखाय आरो बेखौनानोसै आरोना बेखौनो शेयार खालामनो थाखाय बेखौनो दिन्थिनो थाखाय आं भिडिअ बानायबाय